लोगोफोर दिनै आरो फिन खनसे भिडिअ फैफिननाय जाबाय लोगोसे आंजों लोगोसे दंफांखौ ओइच अन्थाव एक्स एन डि एफ बि आर्टिफेक्सननि बिनावहाय मोननैसो खोथा ओरैनो सोंनो फैदोंमोन रायलायनो फैदों सोंनो माने रायलायलायनो फैदों दा नोङो सार रन्जनजों थाफानानै खामानि मावनो माबोरै मोनदों मोजां मोनदों ना मा ओरैनो सुंद'यै एसे खोन्थायोब्ला मोजां बारा गोलाव नङा सारखौ लोगो मोननायाथ' जेब्ला आङो आफादाव जयेन जायो बे जयेन जानायनि उनावनो लोगो मोनदों आरो लोगो मोननानै गोबां सोलोंबोनो मोनदों बिथांनि दैदेननायावनो दिनै सासे एक्स एन डि बि होननानैबो दिनै सिनायथि जादों आइडेन्टिटि मोनदों सोलोंदों गोबां खोथाखौ रोङै खोथाफोरखौ जों बिथांनि गाइडेन्सआव सोलोंबोबाय रोंबोबाय जिहेथु जोङो सार गैयामोनब्ला हयतोबा जोङो सारनि दैदेननायावहाय जों थायामोनब्ला दिनैसिम जों थायाबो जानो हागौमोन 2001निफ्रायनो आङोथ' दिनैसिम सारजोंनो दङ बिनि दैदेननायाव दिनैसिमबो दङ आरो बिथांखौ जोङो माब्लाबाबो बावनाय नङा बिथांखौनो साननानैनो आं दंबाय थायो मोनसेल' खोथा सारा गयोब्ला निस्सय बर' रायजो राजानि जि हास्थायनाय लुबैनाय एसेब्लाबो बिथाङा फुरा खालामगोन होननानै आं आसा थियो दा आरोबाव गबिन्द सारजों जेनेब्ला नों खामानि मावफानो मोनफादोंना मोनफायाखै एसे एनै बिनि सायावबो गबिन्द सारजों आङो केम्पफ्राव लोगो मोननाय ओमफ्राय बेबायदि थाफानो माफानो आं मोनाखै खिन्थु बे भुटानाव थानाय समाव साराथ' गुबुन गुबुन जायगायाव दंमोन नालाय बे हिसाबै आं सारजों बेबायदि खामानि मावनो एक्सपिरियेन्स गैया खिन्थु फाउन्डार रन्जन दैमारि सार बिथांजोंबो आङो 2001निफ्रायनो लास्ट दिनैसिमबो दङ आरो थालांबायबो थागोन आच्छा आरो मोनसेबाव जेनेब्ला धीरेन बर' सारनि बेजों ओरैनो थाफानानै खामानि मावनो नों माबोरै मोनदों बेजों ओरैनो माबोरै मोना धीरेन सार माने सुंथाग्रा औ धीरेन बर' सारजों धीरेन सारजोंबो आङो लोगो मोनाखै खारन बियो गेंटकआव जेलाव दंमोन ना 3 बोसोर 4 बोसोरसो ओमफ्राय बे गनायनि उनावथ' जोंबो गुबुनावहाय स्केटार जानानै दंमोन जे बांलादेशआव थाबाय भुटान थाबाय नेपालाव थाबाय गुबुन गुबुन जायगायाव बेस्थ'थायाव आं सारखौ लोगो मोनाखै जेब्ला फर्मेलि सिसपेट जेब्ला जायो हेला लोगो मोननाय बिदिनो मावफानो मोनाखै आं लोगोफोर आं बारा गोबाव भिडिअ खालामला आं मोनसेल' खोथाल' होननायसै दा जों साथाम लिडारनि गेजेरावहाय आं बेस्ट साबसिन मोननो होननानै बुङोबा सार रन्जन दैमारिखौ नङा होमबा खामानि मावनोबो मोजां जाथिनो एकुरेट बिनि जा थिननाय खामानि मावनायखौ मोजां मोनो आरोखि दा जेरैबायदि नोंथाङा जेरैबायदि बुंदों सारा गबोयोब्ला बर' रायजो राजानि समस्त दा बर' रायजो राजा गासैखौबो नङाब्लाबो जाखिनि एसे एनै थानाय बेखौ फोजोबस्रांनानै होगोन होननानै आसा खालामदों नङा होमबा दा जागोनबो बियो आं गोलाव भिडिअ खालामला लोगोफोर आं बेखिनियावनो एसे फोजोबनायनि बिनि सिगाङाव फंसे बुंदों स्पेसियेलि माने रन्जन दैमारि सार बिथांखौ आं मोनथियो नालाय आरो बिथांनि दैदेनबोनायावनो दिनैहाय नेसनेल लेबरेटरि फन अफ बरलेण्ड हिसाबैबो दिनै सिनायजादों बुहुमाव मोनथिदों मुभमेन्टआ मा एनडिबिनि थ्रुयै दिनैहाय जे जाथिया दिनै सिनायजादों मिडियाफ्राव आं बेखौ बुंगोन आरो सारा एटलिस्ट जोंनि एनडिबि फेमिलिखौ बांसिनै नायगोन होननानै आं सानो आंबो आसा खालामदों सार रन्जन दैमारिनि सायावनो जाहाथे बिथाङा गबोयोब्ला गासैखौबो नङाब्लाबो जाखिनि एसे जेंना जेंसि थानाय बेफोरखौबो बोस्रांनानै होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर आं दिनै बेखिनियावनो भिडिअखौ सुंद'यैब्लाबो नोंथांमोननो जाखिनि भिडिअ खालामनो होनाय आं बेखिनिखौनो सुंद'यैब्लाबो इसे खालामनानैब्लाबो आंनि चेनेलावहाय आपल'ड होनाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै हो जाया नायनानै मोजां मोनाखै डिसलाइक मारिनानै ओंखारलांनो हागोन
गैया